3.5 थाखा आंखौ जादों होननानै बिथांमोना ब्लेम होदों। रां जाखोनायनि जा लिरनाय बिथांमोना होनो हायाखै, दा रां जायाखै होननानैसो बिथांमोना आंनो लिरनानै होनांबाय। बै समसिम माब्लाबाबो आंखौ लिंफानानै सावरायनाय जाया। सरकारनि एगेन्स्टै बेरेखायै मिटिं खुंनो हमबाय जायगा जायगा। बे बेलायाव आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा गाज्रि मोननानै काउन्सिलखौ दाना होनाय जायाखै। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बै समावनो बर' कसारि अट'नमास काउन्सिल जायोमोन। दानिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बै समाव बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेमोन। फैयै फैयै इलेक्शन जाबाय। इलेक्शन जाखांनायनि उनाव गोदान सरकार दाबाय, बिजेपि, एजिपि, पिपिएल। फिन बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाफिनसै होननानै बिबान मोननाय प्रमिला आब'आ बुंबाय फाइलखौ मफ खालामसै। आरोबाव थांनानै बुंहैलायबाय मिहिनेश्वर बसुमतारी, दानि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार, आरो अनिल बसुमतारी, बे काउन्सिलखौ दानो नाङा आब', फाइला बन्द खालाम, स्टप, बे रोखोम बुंहैबाय। नङाबा आरो 2016 जायो। दुखुनांथाव बाथ्रा। दा फैयै फैयै जोंबो नेबाय थाबाय, जागोन दिनै जागोन गाबोन जागोन। लास्ट प्रमिला आब'नि सोलायै चन्दन ब्रह्मआ WPT मिनिस्टार जाबाय। बिथाङा बुंलायबाय थाबनो दाना होनोसै होननानै आवगायबाय। आवगायनानै मा जाबाय दाना? बर'फोरनियाथ' काउन्सिला जाना दंखायो। जोङो मरान, मटक, कुच राजबंशीनि कमतापुर अट'नमास काउन्सिल दाना होग्रोनोसै, बेनि उनाव बर'फोरनिखौ दानोसै। माबोरै जालायखो बियो? जोंनि कुइसन जाबाय। जोंनियाथ' बेवखानाय दं, आसाम बिधान सभायाव पास जाना दंखायो। नेमनि गेजेरजों माखासे नेमखान्थिखौल' बाहायनांगौ, फल' खालामनांगौ। दानानै होदों, बिथांमोना मानियो। फैयै फैयै नेलायबाय। बिथाङा बुंलायबाय जे नोंथांमोननि काउन्सिलखौ दिल्लीयाव थांनानै जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट आरो नोंथांमोननि बिग्रा हानजा आफादफोरखौ लानानै जोङो मोनसे MOS खालामनोसै दिल्लीयाव जालायबाय। बेखौबो जोङो होबथादोंमोन, नाङा, जोंनि काउन्सिला जाखाबाय। बेनि उनाव 2020नि 27 जानुवारि एकर्ड जागोन बा MOS जागोन। 26 जानुवारि जों थांबाय। थांनानै जों खबर मोनबाय एबसु, दुलाराय बर' फरायसा आफाद, NDP मोनब्रै ग्रुप हानजा आरो जोंनि इउनाइटेड बर' पिपल्स अर्गानाइजेसन, बे आफादनि गेजेरजों मोनसे MOS जागोन। बर'फोरनि थार्ड आरो पिस एकर्ड, लास्ट मोनसे कम्प्रिहेन्सिभ MOS जागोन। आरो बे MOSनि उनाव बर'फोरनि आरो जाबावला जाला, बेनिखायनो नोंथांमोना बेवहाय थानांगौ होननायखाय बेवहाय थांदोंमोन। दा बे रोखोमैनो आफाद हिसाबै जा बिथांमोननि जेंना, बिथांमोननि बिबानाव सावरायबाय, बर' फरायसा आफादनि गेजेरजों सावरायबाय, NDP मोनब्रै ग्रुपनि गेजेरजों सावरायबाय जे मा मा आयदाखौ लानानै बिथांमोना गावनि डिमान्ड बै MOSआव थागोन। फारसेनिफ्राय जों बुंबाय जोंनिया मा थागोन। जोंनिखौ जों मिथिबाय, बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दिल्लीयाव। बाहायबो जों साफाय जालायबाय, माबोरै जाखो बियो? बर' कसारि अट'नमास काउन्सिल 2016नि 28 फेब्रुवारियाव पास जाखानाय आसाम बिधान सभायाव दानोल' नांसिगौ। माबोरै वेलफेयार काउन्सिल जाखो बियो? जोंनिफ्राय मोनसे कुइसन हरनाय जाबाय। आरो जों बुंबाय जे जों नागिरनाय बायदि जायाबा बे MOSआव जोङो सहि होआ, सिगनेटरिस जों होआ। बे बाथ्राखौ जोङो फोरमायहरनाय जादों। बेदिनखालि बेलासे 3
3:30 रिंगायाव जानो गोनां 27 जानुवारि आरो आवगायलायबाय फुंनि 11 रिंगायावनो जासिगोन जोंबो थिखानानै लाबोलायबाय लाबोनानै बुंबाय जे एकर्डखौ थाबनो खालामनांगौ एमओएसखौ थाबनो खालामनांगौ थिगैनो जों बिथांमोना खालामगोन जोंनि इस्युआ मा जागोन बिथांमोना बुंबाय मा जे बे बाथ्राया प्राइम मिनिस्टारनि सोदोब सेन्टेन्सआ बर' कसारि वेलफेयार काउन्सिल आसामाव थांनानै जोङो आसामनि जा एक्जिस्टिं ट्राइबेल काउन्सिल अट'नमास काउन्सिल थिग बे रोखोमैनो जों दासिगोन नोंथांमोना सहि होदो बे बाथ्राखौ बुंबाय अनेक सावरायनायनि गेजेरजों एग्रि जाबाय दे मा बिदिनो थाथोंसै सहिखौ होलायनाय जाबाय बे रोखोम बाथ्रा फैबा 27 जानुवारियाव एमओएसआव जोङो एकर्ड जाबाय बर'फोरनि मोनसे लास्ट आरो थार्ड कम्पेरिहेन्सिभ मोनसे एमओएस शान्ति एकर्ड दा बे एकर्डनि गेजेरजों जा काउन्सिल दानाय हाबाफारिखौ आवगायबाय फैयै फैयै दानो वेलफेयार काउन्सिला थाबाय आरो जों नायबावबाय फाइलआ जा फाइल मब जादोंमोन आगष्ट सेप्तेम्बराव बर' कसारि वेलफेयार काउन्सिलानो थाबाय पावार फांसना थाबाय 18 आरो समस्तिया 17 मा जालायखो बे मोनसे सोमोनांथाव बाथ्रा फाइलखौ नागिरफिननायनानै कमप्लेन होनायनि उनाव डिपार्टमेन्ट मन्त्रि चन्द्रन ब्रह्मनि सिगाङाव जोङो सावरायफिनबाय बे काउन्सिलखौ जों लाया बे रोखोम जायोबा नोंथाङा दोनथ'दो फाइलखौ मुभ खालामनानै गोबां सावरायनायनि गेजेराव रिमुभ खालामबाय खालामै लास्टआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल लास्टआव थांनाय जायो बे मोनसे गोबां सावरायनायनि गेजेरजों फैबाय फारसेथिं बे काउन्सिलखौ दानो थाखाय थिग थाक खालामबाय 2020 नि 30 डिसेम्बराव आरोबाव गोदान आइनखौ पास खालामबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायनि मेम्बार सिलेक्सन जाबाय खालामबाय दानिया चेयारमेन जागोन सोरबा डिपुटि चेयारमेन जागोन सोरबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिनिस्टार बसुमतारी डिपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार रमिय पि नार्जारी बिथांमोना मिथिगौ बै समनि मोनसे गलाघाट जिल्ला न' खाथिनि जुनियर बिथाङा मोनसे समनि आबसुनि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन लेङाइ आफादगिरिमोन आरो बाखि 10 साया मेम्बार बे बाथ्राखौ खोनानानै आं दुखु मोनबाय होनब्ला नोंथांमोना काउन्सिलखौ सालायदो आङो इउनाइटेड बर' पिपल्स अर्गानाइजेशननि आफादगिरि महरै आं दैदेनलांसै बे समावनो आं बुंदों दा जाहोना जाहैबाय मा काउन्सिल नागिरग्राया आं आफाद दाजेनग्राया आं दिनै आङो बे काउन्सिलाव बाहागो मोनाखै बेनिखायनो आं बाहेरायाव थानोसै नोंथांमोना काउन्सिलखौ सामलायदो बे रोखोम आं बुंदों आरो बे समाव स्पिकार दानि स्पिकार मानिजाथाव आसाम विधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारी आरो बै समाव बिथाङा एमपिमोन राज्य सभानि दा बिथांखौ बुंबाय जे आं काउन्सिलाव थाया बिथाङा बुंबाय नोंथाङा मानो थाया थानांगोन आं थाया दा थायाबा मा खालामगोन आं नोंथांखौ हिमन्त बिश्व शर्मानाव लांगोन बिथाङा बुंबाय बेनि उनाव बिथाङा आंखौ हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव लांबाय बे समाव सर्बानन्द सन'वाला डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दानि चिफ मिनिस्टार आसामनि बिथांखौ बिथांनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानो थाखाय बिबान होदोंमोन दा बे लेखायैनो बिथाङा बिथांनि खाथिसिम आंखौ सावरायनो थाखाय लांबाय आरो एखे खोथाखौनो सावरायबाय आं बे काउन्सिलाव थाया मानोना होनबा आं बुंबाय जाय सुबुङा बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिनायाव हेंथा होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै रमिय पि नार्जारी मोनसे समाव लेङाइ आफादगिरि
बिथाङा बुंदोंमोन गाम्बारू मुसाहारिया हाग्रामानि जेरक्स कपि बर' कसारी अट'नमास काउन्सिल मोना बे काउन्सिलखौ मोनब्लाबो बर'फोरनो संख्रै सेरसे बायनायनि फान मोना बे बाथ्राखौ बुंदों आरो जायगा जायगा बुंदोंमोन गाम्बारू मुसाहारिया फाग्ला जाबाय मानोना आंहा बर'फोरनो मोनसे काउन्सिल होखाबाय आरो गुबुन काउन्सिल बर'फोरनो होआ बे सुबुङानो रमिय' पि नार्जारियानो सारा आसामाव बिदि फोसावदोंमोन बहायबो थानो हागौ फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बै समाव मेल मिथिंफ्राव खोनासंनो मोनग्रा बे मेलनि गेजेरजोंबो थानो हागौ दा बिथांबायदि सुबुङा जुदि बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि डेपुटि चिफ जायोबा आंनि जायगायाव आंनि न'आव लांगोनाय आं मा मोजां मा मोखांजों बे काउन्सिलाव थायो दा बेनिखायनो आं बे खुद्रियै जादोंमोन लास्टआव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बुंबाय जे नोंथाङा बिथांमोननि गोजौआव था चेयारमेन पस्टखौ ला डिपार्टमेन्ट लानानै सालाय आं दं रमिय' सोर आं नायगोन दा बे रोखोमनि उनाव आङो चेयारमेन पस्टखौ लानाय जायो बिथांनि खावलायनाय काउन्सिला जाबाय स्टेट गभर्नमेन्टआ जोंनो फान होबाय बोसोराव मा होबाय फार्स्टआव 13.5 करोड़ 13,50 लाखल' जोंनो होबाय बेनि गेजेरजों जोङो अफिसियेल इनफ्रास्ट्राक्चार थिक खालामनांगौ डेभेलपमेन्ट खालामनांगौ जिल्लाया जोंनि 22टा जिल्ला खनथामना मिथिगौना मिथिया आं बुंनो सानबाय ब्रह्मपुत्रनि साहा धुबुरी बङाइगाव फैदों बरपेटा नलबारि दरं ओमफ्राय सनितपुर बिश्वनाथ गैया बे एकड़ मथे 2027 जा एकड़ बा एवाइस बेहाय गैथ'वा 2016आवबा जागौमोन बेनिफ्राय नोंथांमोननि लखिमपुर धेमाजि फैबाय ओजों फैबाय जोङो तिनसुकिया डिब्रुगड़ चराइदेव सिगां शिबसागरमोन दा चराइदेव जाबाय गलाघाट नगाव मरिगाव होजाय कार्बि आंलंआ हाबा कामरुप रेल कामरुप मेट्र' गवालपारा बिनि अनगायै आरोबाव बराक भेलिनि मोनथाम डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' कमिउनिटिनि बर'फोरनि ब्रु आरो रियां कमिउनिटि बिथांमोना दङ मोनथाम जिल्लायाव 50,000निख्रुइबो बांसिन एराउन्ड 54,000 ब्रु आरो रियां कमिउनिटि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दानि स्पिकार बिश्वजित दैमारिनि रिक्वेस्टआव बै जिल्ला मोनथामखौ लाफानानै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनाय जादों आरो गासै जोंनि सुबुङा बै समाव 10 लाखनिख्रुइ बांसिनमोन दा सनितपुर आरो बिश्वनाथ मोननै जिल्लाखौ बाद होनानै जोंनि 7.5 लाख बर' आरो दा जिल्ला हिसाबै 22टा बै जिल्ला 22टा जिल्लायाव 7.5 लाख सुबुंफोरनो 13,50 लाखखौ मा रोखोमै जोङो सन्तुष्ट खालामहोगोन खामानि मावनो बे फैदों गिबि बोसोराव जोङो 7 जन 14 जन माखासे जायफोर दैदेनगिरि 50 लाख राननानै जोङो डेभेलपमेन्ट खामानि मावदों बे खामानि मावनायाव गिबि खेबाव 7 लाख 7 लाख थांदोंमोन आरो बाखि 6.5 लाखखौ बेनोसो बिथाङा अफिसियेल न' लुनाय माबा बानायनाय बे रोखोमै गाव बाहायदों बे फैदों बेनि उनाव 2022 काउन्सिलाव सावरायनाय जादोंमोन जे आसाम गभर्नमेन्टआ जोंनो बर'फोरनि जा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल 13,50 लाखल' होयो बेजों जेबो मुलाम्फा थोआ आरो बेजों जोङो डेभेलपमेन्ट खामानि मावनो हाया दा बेनिखायनो जायफोर जा डिपार्टमेन्ट जोंनो EMफोर दं जोंनि काउन्सिलाव 34 डिपार्टमेन्ट दं बे 34 डिपार्टमेन्टनि जायफोर दैदेनगिरि इनचार्ज बिथांमोनखौ मेलाव
काउन्सिल मिटिं सावरायबाय जे गाव गावनि बिफानखौ लानानै जोङो सेन्ट्रेलनिफ्राय जाहाथे स्पेसियेलि प्रजेक्ट बा फान्ड लाबोनो हानायनि बिथांमोना आवगायदों बे रोखोमैनो आवगायदों नाथाय आवगायनायनि उनाव स्टेट गभर्नमेन्टआ सेन्ट्रेलनिसिमबो मोनसेबो फाइल बाहोआखिसै बे जादों बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जोंनि थाखाय बेनि उनाव फिन बिदिबाथ' जानाय नङा जोङो रायजो राजाफोरनो खोथा होदों जौगाथायनि खामानि मावनो जुदि जोङो खामानि मावनो हायाबा मोनसे समाव जों इलेक्सन फैगोन जोंनि बे इलेक्सनाव जोङो गुबुन राजनीति हान्जाफोरजों सोंखारि जागोन रायजागोन रायजो राजाफोरजों जोङो रायजागोन सोंखारि जागोन दा बेनिखायनो जायखिजाया सेन्ट्रेलनिफ्राय फान्ड लाबोनानै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे सिङाव जों जौगाथाय खामानिखौ मावनांगौ आरो सावरायफिननाय जायो दा बे रोखोमैनो आङो दिल्लीयाव खबर लानानै बा दिल्लीयाव कमिउनिकेट खालामनानै बेखौ मिथिबाय दिल्लीनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय काउन्सिल एरियाफ्राव एनजिअनि गेजेरजों जोङो माखासे जौगाथाय खामानि मावनो हायो कौटि कौटि थाखा फान्ड सिएमफोरखौ लाबोनानै जों खामानि मावनो हायो बे बाथ्राखौ आं खौरांखौ मोनो आरो खौरां मोननायनि उनाव गिबियावनो दिल्लीनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एफिलिएटेड एनजिअ एसपि मेमोरियेल शिक्षा निकेतन होननाय बे एनजिअजों आं टाइप खालामो आरो टाइप खालामनानै सावरायो जे गिबियाव बिथांमोना बेसेबां हागोन बिथांमोना बुंबाय जों गिबियाव 200 करोड़ हागोन बा थिगैनो दं मोजां बाथ्रा बिथांमोना बुंबाय बे फान्डखौ लाबोनोबा जोङो फाइनान्सार नांगोन गिदिर फाइनान्सार नांगोन आरो जेराव बिथांमोना काउन्सिला हास'नाय नङा बाहेरनिफ्राय बिथांमोना बे फाइनान्सखौ लानांगोन कन्ट्रेक्टर महरै आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो फान्डखौ हरगोन बे रोखोम सावरायनाय जादोंमोन बेनि उनाव 2022नि 13 जुनाव सिक्किमनि मोनसे इन्टारप्राइज शीतल एन्टारप्राइजजों आङो एग्रिमेन्ट खालामनाय जादों 70 करोड़नि जे दिल्लीनिफ्राय बे फान्डखौ लाबोनांगौ लाबोनायाव जाखिनि खरस बिथांमोना बियार खालाम खामानिखौ आवगायनो थाखाय बिथांमोना दिल्लीनिजों कमिउनिकेट खालामबाय थानांगौ बिथांमोननो दायित्व होनाय जादों बे बेलायाव बिथांमोना बुंबाय काउन्सिलनिफ्राय अजुहात फैबाय 3.5 कोटि थाखा आंखौ जादों होननानै बिथांमोना ब्लेम होबाय बेनि उनाव ब्लेम होखांनायनि उनाव बिजाब महरै रोखा महरै जेला बियो बिथांमोना होनो हायाखिसै आंनि रां जाखोमानायनि जा लिरनाय बिथांमोना होनो हायाखिसै दा रां जायाखै होननानैसो बिथांमोना आंनो लिरनानै होनांबाय आरो बे लिरनाय जा बेखौ काउन्सिला जा आंनि सायाव सकस होदोंमोन आं बिथांमोननो होदोंमोन काउन्सिलाव नाथाय बिथांमोना बै समसिम माब्लाबाबो आंखौ लिंहरनानै सावरायनाय जायाखिसै बे रोखोम मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जादों बेनि उनाव आंनि डिपार्टमेन्टआ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट लोगोसे फरेस्ट पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि जा डिपार्टमेन्ट बेनि गेजेरजों गामि जौगाथायनि जा हाबाफारि बेखौ मावनो थाखाय आं थिरांथा लादोंमोन आरो बिथांमोननि ईश्वर बसुमतारी चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जोंनि काउन्सिलनि बिथांजों आं सावरायदों जे काउन्सिलनि एरियायाव जोङो गोबां माने दुखिया न'खर दङ बिपिएल न'खर दङ आरो ओरैबायदि बेकवार्ड जायगा दङ कारेन्ट गैया जोङो जोंनि आफादफोरनि जाय अफिसफोराव अफिसनि अनगायैबो गुबुन गुबुन मार्केट बा हाथाइसालिफ्राव सेन्टारफ्राव स्ट्रिट लाइट गैया लामाफोर गैया बेखौ होनायनि खायदा खालामसै दा बिथाङा बुंबाय थिगैनो दं नोंथाङा आवगायबाय सार्भे अर्डार होबाय मोनथाम आं मोननै जिल्ला होदोंमोन आरो बुंफिनबाय नोंथां मोननै खालामना मोनबा खालाम मोनबा मा खालामनांगौ धेमाजि गलाघाट करिमगन्ज हाइलाकान्দি काछार बे मोनबाखौ खालामदो
सार्भे अर्डार नोंथाङा होदो बे रोखोमै खालामबाय खालामनायनि उनाव 15 दिननि उनावनो सलार एलईडी स्ट्रीट लाइट इनस्टलेशननि माल गारफैबाय सानजारि नोगोराव आरो बे माल गारनाय समाव माल गारनायनि सिगां बिथांमोना आंजों सावरायाखैमोन आरो सिगां एसे सावरायखानाय जादोंमोन जे काउन्सिलाव फैसा गैयाबाबो बिथांमोना उनाव बिलखौ जोंनो होबाय था जोङो इनस्टलेशनखौ खालामग्रोनोसै होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदोंमोन अब्लाबो आङो बुंबाय बे बिथांमोना माल गारबाब्लाबो इनस्टलेशननि जा मेटेरियल्स गारब्लाबो बिथांमोना इनस्टलेशन खालामथों नङा दोनथ' होननाय जादों आरो दोनथ'नाय जादों आरो बहायबो जाबाय 70 crore प्रजेक्ट खालामनाय जादोंमोन बहायबो 10% रां जाख्लुदों होननानै आंखौ दाय होबाय आरो बे बेलायावबो आस्था इलेक्ट्रिकेल होननाय कम्पानि बिथांमोनाबो आंनो क्लिन चिट होबाय आंनो रां राशि बा बिथांमोनजों आंजों जेबो लेनदेन गैया रां राशि जानाय बिदि रेकर्ड गैया बे जादों बिनि उनाव लास्टलि मिनिस्टार बसुमतारी बिथांजों सावरायबाय जे दिल्लीयाव गुबुन गुबुन काउन्सिलफोरनि बाहाय भवन दङ गेस्ट हाउस दङ बे रोखोम जुदि जोंनि काउन्सिलाव जुदि थायोबा जोंहा काउन्सिलनि अफिसियेल खामानियावबो सुबिदा जागोन काउन्सिलनि सिंनि फरायसाफ्राबो बाहाय सुबिदा जागोन टुरिस्टआव थांनायफ्राबो सुबिदा जागोन बेमार आजार नायनो थांनायफ्राबो जोङो सुबिदा जागोन जोंनि रायजो राजाफ्रा बे रोखोमैनो जोङो काउन्सिलनि मुङै जोङो हा बिनोसै आरो भवन गंसे आरो गेस्ट हाउस गंसे न' लुनायनि जों राहा लानोसै आं बिथांखौ एप्रोच खालामो 2021 सिमोन सापरि बै जोंनि दानि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल हेड अफिस बेयाव सावरायनाय जादों बे समाव बुंबाय नोंथाङा मा लामा दङ नोंथाङा आवगाय थिगै दं आवगायबाय दिल्लीनिफ्राय कमिउनिकेट खालामबाय जगाजग खालामनानै लिंहरबाय आंनि अमाजिनि गेजेरजों असुक कार्ड होनाय बिथांमोना बिल्डार्स लिंहरनानै सावरायनाय जाबाय मिहिनीश्वर बसुमतारी प्रेजेन्ट आरो आं आरो दिल्लीनि बिथांनो सावरायनाय जाबाय नोंथाङा DPR आरो प्लान एस्टिमेट डिजाइनखौ थिक खालामनायनि एगेन्सै जोङो रां होआ नोंथाङा बे कनसालटेन्सिनि चार्जखौ होनांगोन जों बुंबाय दिल्लीयाव हा मोनोबा प्रिमियाम होनांगोन बे प्रिमियामनि जा रां बेखौबो नोंथाङा होनांगोन बे रोखोमै रायलायबाय सावरायबाय थिगैनो दं बेनि उनाव आङो 70 crore MOS लिरनानै होदों मोनसे आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों बाजेट फान्ड एल'केशन DPR आरो डिजाइन डायग्रामखौ थिक खालामनानै दिल्लीयाव एस पार नर्म्स एस पार थ्र' दा प्रपार्शनेल बे फान्डखौ लाबोनो थाखाय नाजानायनि थाखाय आं MOS खालामदों बेवहायबो बुंलायबाय थांनाय 2021 सन 2022 सन 15 आगस्टआव बुंलायबाय गाम्बारु मोसाहारिनो 7 कोटि 7 crore सिमेन्ट सापरि अफिसाव बे उसुगादा होफैदों होननानै बुंलायबाय आं लांग्रादों बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर अफिसाव दिल्लीनिफ्राय फैनानै 7 कोटि रां होफैगोन मोनसे एग्जाम्पल 500 बाजौ नट बा 50 केजि जानाय मोनसे बेग मोनसे जायो 7 कोटि बा बेसेबां जागोन 7 बेग जागोन बे 7 बेगखौ दिल्लीनिफ्राय फैनानै सिमोन सापरियाव आंनो बोरै होफैगोन बे मोनसे गिदिर कुइसन बेजों लोगोसे बिथांमोना फोसावबाय गाम्बारु मोसाहारिया गंब्रै गुवाहाटीयाव वेल टेंकार बायबाय गुवाहाटीयाव गोबां जायगायाव हा बायबाय
गंथाम प्लेट गुवाहाटियाव हाबायबाय बे रोखोमै फोसावबाय बे बाथ्राखौ मिथिनानै आङो दिल्लीनि जाय मानसि मालिक अशोका 1 जानुवारियाव आङो लेंहरबाय आरो 2 जानुवारियाव 2 फेब्रुवारियाव 1 फेब्रुवारियाव आं लेंहरदों आरो आंनि बाथ्राखौ लानानै 2 फेब्रुवारियाव सावरायनाय खोथा आं बुंबाय लेंहरनानै 1 फेब्रुवारियाव बिथांमोनखौ लेंहरनानै सोंबाय नोंथांमोना जा एलिगेसन होदों बेसेबां सैथो मा सैथो मा एलिगेसन बिथांमोना सरप्राइज 26 जानुवारियाव सिमोन सापरियाव थांनानै नोंथांमोना बुंदों गाम्बारू मुसाहारिनि चेयारमेन बिथांनो 7 करोड़ होदों नोंथांमोना बुंदों ना बुङा बिथाङा बुंबाय आं बुङाखै सोर बुंदों जों मिथिया सरप्राइज उनाव मिथिबाय अनिल बसुमतारिया ब्लेकमेल खालामनानै अशोकानि जों माखासे साइडआव टीम थाग्रा वर्कफोरखौ लानानै मेनेज खालामदों बे बाथ्रा बेनिफ्राय आं बुंबाय गाबोन 2 फेब्रुवारियाव काउन्सिलनि मिटिं दं बे मिटिंआव नोंथाङा क्लियार होनांगोन बिथांबा हागोन 2 तारिखआव काउन्सिलनि मिटिं जाबाय अशोकाखौ लिंहरदोंमोन अनिल बसुमतारिया टेकनिक खालामनानै डाइभार्ट खालामबाय फैयासै दा बे रोखोम बाथ्रा दा बेनि उनाव आंखौ मा जाहोननि थाखाय बर' कसारी अट'नमास काउन्सिला चेयारमेन पस्टनि थाखाय डिग्रेड खालामखो बे कुइसनखौ आं सोंदोंमोन 2 फेब्रुवारियाव दा बिथांमोना रिप्लाइ होनो हायाखै आं बुंबाय नोंथांमोना आंखौ जा इलेक्सन होबाय खौथि खौथि रां जानायनि नोंथांमोना आंनि सायाव इनकुवारि खालाम सिबिएमफोरनि दङ सिएम भिजिलेन्स दं जुडिसियेल दङ आरो गोबां रोखोमनि गभर्नमेन्टनि माखासे सिस्टेम दं बे सिस्टेमनि गेजेरजों आंनि सायाव इनकुवारि खालाम नोंथांमोना आंखौ फोथायाबा आं जुदि रां जादोंबा खौथि खौथि रां जाख्लौदोंब्ला आंखौ हमनानै मोनगोन प्रपार सासे व्यक्तिनि सासे सुबुंनि प्रपार्टिखौ सम्पतिखौ मालाबाबो दोनखोमानो हाया नोंथांमोना इनकुवारि खालाम आं बुंदों दा बिथांमोना बुंबाय नोंथाङा हाबोबायाबो जानो हागौ बे खोथा नङा बायोबा नोंथांमोना जेराव एलिगेसन खालामनांगोन बेनि बे बाथ्राखौ मोननानै आंबो लोगो लोगो हाइकर्टनिसिम खाथियाव साफैदों आङो आपिल खालामदों आंखौ मा जाहोननि थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चेयारमेनशिपनि थाखाय सिटनिफ्राय मेम्बारशिपआव लांखो बिनि रिप्लाइखौ होनांगौ होननानै आङो हाइकर्टआव आपिल खालामदों आरो बिथांमोना बे आपिलखौनो दिनै केस खालामदों काउन्सिलखौ केस होदों आं काउन्सिलखौ केस खालामाखै आंनि जेन्युइन जा बाथ्रा आंखौ जा फाव फान्दायनानै पलिटिकेलि आंखौ साप्रेस खालामनानै पलिटिकेलि मार्डार खालामनो थाखाय आंखौ जा खालामदों बेनि थाखायसो आं न्याय नागिरदों आं बेखौ बुंबाय दं दा बिनि सायाव हाइकर्टआ बिथांमोननिसिम इनकुवारि थांदों बिथांमोना रिप्लाइ होनो हायाखै